गिबियाव बयखौबो खुलुमबाय। दिनै नैबे गुसुं मोनसे प्रेस मिट बायदि होनायनि खारना जाहैबाय आंजों लोगोसे दं आंनि आगदाजों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे आंनि आगसिजों दङ जोंनि APCC नि जेनेरेल सेक्रेटारि लोगोसे जोंनि क'क्राझार MP सिट कन्स्टिटुवेन्सिनि बेयो इनचार्ज बिथांखौबो हामबाय होनना बुंदों। आंनि बुंनायनि उद्देश्यआ दिनै आङो थांनाय बोसोरनिफ्राय आङो बोसोरसेसो आङो UPPL हानजायाव आं दंमोन, जाय रुलिं गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ। आङो दिनै थांनाय 12 तारिखआव आङो रेजिगनेसन होबाय पार्टिनिफ्राय। बेनिफ्राय आङो दिनैनि दिनावहाय आङो इन्डियान नेशनेल कंग्रेस बे हानजायावहाय आङो दिनै फर्मेलि आं जइन जानाय जाबाय। दा आङो बेखौनो बुंनो सानदों जे आङो जि दोलाव दङमोन बे दोलावहाय आङो मावनो थाखाय आं कम्फर्टेबल मोनाखै। आं बेखायनो दिनैहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआवहाय आं सिगांबो मावखादोंमोन, आं बाहाय बांसिन कम्फर्टेबल मोननायखाय आं दिनै बाहाय जइन जाफैफिननाय जाबाय। खारना इसिबां मेजर गैया, आङो रावखौबो गाज्रि मोननानै फैयाखै आरो दोलोखौबो आं गाज्रि मोननानै फैयाखै आरो रावनिबो गाज्रि साननानै आं फैयाखै। खारना जादों UPPL दोलोखौ आं आंनि बेक्तिगत बुजिनायनिफ्राय आङो सानना लादों जे आंनि थाखाय बे कम्फर्टेबल मोनसे हानजा नङा। मानो होनना बुङोब्ला आङो आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मानसिबो नङा, आं NDP बेकग्राउन्डनिफ्रायबो आं फैनाय मानसि नङा। बेखायनो आङो साधारन आङो पाब्लिक सेवा खालामग्रा मानसि। बेखायनो आङो UPPL दोलोखौ आं कम्फर्टेबल आंनि मोनसे जन हिसाबै आं मोनाखै आरो बाहाय आङो खामानि मावनो आङो मोजां स्पेस लानानै मावनो थाखाय आङो हायाखै बा आं स्कप मोनाखै। बे खारनै आङो दिनै मोजां मोनसे स्कप लानानै गावनि जायगानि थाखाय, गावनि मानसिफोरनि थाखाय, जाथिनि थाखाय आरो मोनसे मेन उद्देश्य जायहा दिनैहाय गथै इन्डियायावहाय मदिखौ सोलायनानै कंग्रेस सरकारखौ लाबोनायनि जि सेन्टिमेन्ट बयनिबो गोसोआव दिनैहाय सिखांदों। गोबां इसु दङ, गोबां जाहोनफोर दङ मदिखौ मानो बोख्लायनानै दिनैहाय कंग्रेस सरकारखौ लाबोनांगौ सेन्ट्रेलाव। सोरबा BPF आवनो था, UPPL आवनो था, जिखुनु जा पार्टियावनो था, खिन्थु बिथांमोननि गोसोआवबो आं दिनै मोनदांदों जे सेन्ट्रेलावहाय BJP सरकारखौ बोख्लायनानै कंग्रेस सरकार फैजानायखौ लुबैदों। गोबां खारन दं, आं बे खारनफोरखौ बुंनो थांला, बयबो मिथिखागौ। दा आंबो दिनै बे नोजोरखौनो बोनानै आं इन्डियान नेशनेल कंग्रेसआवहाय आं थांनानै आं खामानि मावहैनोसै साननानैहाय आङो फैनाय जाबाय। आङो बिनि गेजेरावनो आं मोननैसो खोथा आं बुंनो सानदों। दा आंहा गोबां लोगोफोर दङ UPPL दोलोआवहाय, गोबां आंनि मोजां लोगोफोर दङ। इरागदाव ब्रह्म बिथां दङ, आदा अमरजित बसुमतारी बिथांमोन दङ आरो रुंगुल बर' बिथांमोन दङ। बिथांमोना आंजों मोजां कपारेसन खालामदों UPPL दोलोआव थानाय समावहाय। दाबो बिथांमोना आंजों मानसि पार्सनेलि बिराद क्लस। आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ फोरमायनो सानदों। आङो हामबायनो गोसो जादों जोंनि मानगोनां 14 नं चिरां दुवारनि जि EM MCLA बिथांखौ आं धन्यबाद होनो सानदों। बिथाङा गुसुं समनि गेजेरावहाय आंजों गोबां कपारेट खालामदों, बेक्तिगत हिसाबै आंनो अननाय होदों, आंखौ केयार खालामनाय, रेसपन्सिबिलिटि लानाय। बिथांखौ आं जेब्लाबो आंनि गोसोआव थागोन, गोरबोआव थागोन। पार्सनेलि आं बिथांनि सायाव अरायबो रेसपेक्ट, अनार आरो हामबायनाया बिथांनि सायाव आं थागोन। बिथाङा गुसुं समनि गेजेराव आंनो गोबां स्कप होदों, आंनो अननाय होदों। खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय, आं दिनै मोनसे खोथाखौ आङो अनुभब खालामदों। बे UPPL दोलोआव आंनि जेसेबां लोगोफोर दं बिनि बांसिन आंनि सुथ्रुफोर आं नुदों। गोबां सुथ्रुफोर आंनि आसपासावहाय आं नुदों बे UPPL दोलोआवहाय, जायफोरखौ लानानै आङो नुहुरदों जे भबिष्यतआव आं बे दोलोआव थानानैहाय आङो जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय आं जेबो खामानि मावनो हानाय नङा। दा पलिटिकेलि बियो आंनि थाखाय मोनसे हेम्पार जागोन, गोब्राब जागोन, आं बेखौ नुदों। दा बेखायनो आङो मोनसे गोसोआव थिरांथा खालामदों जे आङो कंग्रेस दोलोआव थांनानै हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय आं खामानि मावगोन। मोनसे खोथा आरोबाव आं बेयावनो फोरमायनो सानदों। UPPL दोलोनि थाखाय दिनैनि दिनाव
अमिय'नि गोनांथि गैया अमिय' नार्जारिनि गोनांथि UPPL दोलोआव गैया UPPL दोलोआव गोबां लाइमोनफोर दं गोरों गोरों लाइमोनफोर फैगासिनो दं आरो जायफोरखौ बिथांमोना गुरुत्व सानदों गोनांथि सानदों बेसेन गोसा सानदों बेखौ हयथ' बेसेन होनानैबो बिथांमोना लादों आरो बिथांमोना बाहायनो नागिरदों मावनो नागिरदों आंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया बिदिनो आं बेबायदि अनुभब खालामदों UPPL दोलोनि थाखाय आं खुनु गुन गैया आंनि गोनांथि बाहाय गैथ'वा आं बेखौ अनुभब खालामदों मोनदांदों बेखायनो जुदि आं बे दोलोआव जुदि आंहा खुनु गोनांथियानो थायाब्ला आंनि गोनांथि UPPL आव गैयाब्ला गोनांथि गैयैदोल आं मानो थानो बेखायनो बबेबा दोलोआव आंखौ गोनांथि जादों बा आंबो बाहाय थांनानै मोजां मोनसे खामानि मावनो मोनसे सुजुगखौ मोनगोन बेखौ नोजोर बोनानै आं दिनै बे थांखिखौ लानानै इन्डियान नेशनेल कंग्रेसआव आङो गोलाव समनि राजनिति खालामनो थाखाय आङो फैनाय जाबाय